खुलुमबाय दिनै आं मोनसे खोथाखौ लानानैसो एसे सावरायनो नागिरदों आरो गोसोखांदोंबो दाखालि गुवाहाटीयावहाय जिहेतु फरेस्टारफ्रा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिदिनो 20 करोड़निबो बारा गोबां बिनि सायावहाय न' सिफायहैनाय खुनु माबा नटिस गैया मा गैया बे हिसाबै होखारनाय बे बर'फोरनि सायावहाय दिनै आं एसे बुंनो नागिरदों। दिनैनि दिनाव एक्स एन डि बिब्लाबो बिथाङा बर' रायजो राजानि थाखाय खोथा बुंग्रामोन। एक्स आसुब्लाबो बिथांमोना दिनै बर' रायजो राजानि थाखाय खोथा बुंग्रामोन। दिनैनि बावहाय सरखार बा आवगोलनि सरखार बिथांमोना बर' हारिनि थाखाय नांना फैबोनाय गोजा। आवगोलनियाबो बर' हारिनि थाखाय नांना फैनाय, दिनैनियाबो बर' हारिनि थाखाय नांनाय। बर'खौ माबा मोनसे होनोब्ला दिनैनि सरखारफोरखौ सिगां मिडिया बा माबायावहाय नुग्रोनो मोनोमोन। प्रमद बर'खौ नुग्रोनो मोनोमोन सिगाङाव। दा खिन्थु बिनि आखायावनो खुंथाइफोरा थानायखाय गासैबो पावारफ्रा थानायखाय बिथांमोना जेबो बुंनो हाला। बर' हारिनि थाखाय बिथांमोना जेबो बुंनो हाला। बुङोब्ला बिथांमोना दाय आरो एरेस्ट जानायनि सम्भाबनाया रासिनखौ नुदों आरोखि। रन्जित बसुमतारी बिथाङाबोथ' बर' हारिनि थाखाय नांग्रामोन। बिथांनाथ' बिराद गिदिरमोन, जिउ बावसोमग्रा, थै होलायग्रामोन। प्रमदआबो थै होलायग्रामोन, ब्लाड डनेट हरग्रामोन बिथाङा। गबिन्द बसुमतारी बिथाङाबोथ' बर' हारिनि बा बिनि खुगानिफ्राय जों बहुतबार खोनादों, सानसे साननैल' नङा। बिथां गबिन्द बसुमतारी बिथां बुंनांगौ आं समायामोन, थेवबो समायाब्लाबो आं बुंनो गोनां बायध'था जादों। खारन बिथांमोना जोंखौ फोरोंदों बुंलांनो थाखाय, बिनि थाखायसो आं बुंदों। गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी, प्रमद बर' बिथांमोना बर' हारिनि थाखाय बिराद गिदिर लेक्सार होनग्रामोन। नाथाय दिनैनि दिनाव गुवाहाटीयाव जे होखारजादों बर' सुबुं, नोंनि बर'आनो दिनै होखारजादों। बिथांमोननि सायाव मा जेबो बुंनो गोसो गैया सरखारनि सायाव? नोंथांमोना जानो हागौ खुंथायाव थानो हागौ, बिथांमोनजों एलायन्सआव थानो हागौ, थेवबो नोंथांमोनाबो बर'निखौ सिन्था खालामोनबा, बर' हारिखौ जुदि सानोमोनब्ला दिनैनि दिनाव बिथांमोनखौ एसेब्लाबो थाबैनो अनसुंथाइ नङा, जानाय लोंनाय थानाय गासैखौबो हैगौमोन। खिन्थु नोंथांमोना हैदोंना हैयाखै आं बेखौ बुंनो रोंला। गैयाखौनो होनना बुंगोन। जाखिनि हैदों खबर लाहैदों। दिनैनि दिनाव दल संगठन कयेकथा दल संगठनखौ नुदों, आं नाम मख'ला। मोजांबो जादों, थांनायखौ मोजां नुदों बिथांमोननिखौ। जायफ्रा थांदों मेडियायाव होदों बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। जाहाथे बिथांमोनाबो जायफ्रा मिडियायाव बुंदों बिथांमोना नेक्स्ट टाइम जाहाथे जाया, बिथांमोना बेफोरबायदिनि थाखाय बुंदों। आं मोजां मोनदों। आरोबाव खाथियावनो बर'फोर दं, ओमफ्राय खाथियाव बांगालफोर दं, गुबुन हारि गुबुन ट्राइबनि मानसिफोर दं। गुबुन ट्राइब मानसि दङब्ला बैसोरखौ दिनै सिफायाखै, नों बर'नि न'खरखौ दिनै सिफायदों। मानो? बेसेबां लाजिनांथाव। प्रमद, गबिन्द बसुमतारी आरो फेरेंगा, नोंथांमोना बर' हारिनि थाखाय जिउ होग्रा, थै होग्रा। रन्जित बसुमतारी नोंथाङानो बिराद गिदिर खोथा होनग्रा बर' हारिनि थाखाय। गबिन्द बसुमतारी नोंथांमोना आं बुंबावला, दद खालामहोग्राया नोंसोरनो। दिनैनि दिनाव नोंथाङा बैसोरनि जानानै बै बर'आ, नोंनि बर'आ, गबिन्दनि बर'आ, फेरेंगा बसुमतारी नोंथांनि बर'आ, प्रमद बर' नोंनि बर'आ दिनै होखारजादों। मानो? नोंथांमोना बैसोरखौ लानानै बिराद गिदिर लेक्सार होयोमोन। आं बुंनो गोसो गैयामोन दिनै। गबिन्द बसुमतारीयावनो दद खालामहोग्रा मानसि। फेरेंगा बसुमतारी, रन्जित बसुमतारी नोंसोरो हाग्रायाव थानाय समाव दद खालामहोग्राया रन्जित बसुमतारी नोंथांमोनानो। बै समावहाय दैदेनना फैनायाव बेफोरखौ सोर फोरोंदों? गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी आरो एक्स एन डि बिनि लिडारफोर, दा देरहानानै थानाय, ओमफ्राय दिनै बे खुंथायाव थाग्राफोर, इउ पि पि एल सरकाराव थाग्रा एक्स एन डि बिनि लिडारफोर, नोंथांमोना दद खालामहोग्रामोन साला। दिनै नोंसोरो मा खालामदों?
गुवाहाटि बायदियाव दिनै बर'आ दिनै साला होखारजादों बेफोरनि सायाव नोंथांमोना जेबो बुंनो हाया लाजियासै लाजिनो ओंखाराखै दिनै आबसुखौ आं धन्यबाद होगोन आं दिनैनि दिनाव दिपेन बर'खौ दिपेन बर'आ बुंदों रोखायैनो बुंदों मोजां स्पिच गोरा स्पिच जादों मोजां जादों बिदिनो होनांगौ दिपेन बर'आ होनदों जे बावहाय कमिउनियेल लाबोनायनि खोथा होनदों 100% बियो बर'खौ होखारहोनानै गुबुना आरामसे थागोन बेथ' 100% खा कमिउनियेल जानायनि षड़जन्त्र ना मा होननानै बुङो हारसायाव सम्भाबना दङ चान्स दङ बिदियावहाय दिनै दिपेन बर' बिथाङा गोरा गोख्रों स्टेटमेन्ट होदों आं मोजां मोनदों दिनैहाय प्रमदआ दिनै मानो होनो हायाखै गबिन्द बसुमतारी नोंथांमोनाथ' दद खालामग्रामोन मानो होनो हायाखै लाजिनो नांगौ नोंसोरो दिनै लाजिनो नांगौ रनजित बसुमतारी नोंबो लाजिनांगौ आं बिनि बारै गोलाव भिडिअ खालामला एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।